खुलुमबाय लोगोफोर, आं भिडिअ हगारिनि थाखाय सरि बिग्रोनाय थाबाय। मानोना आं दाख्लै समाव बेस्थ'मोन आरो दिनै दखान थांनो नागिरदों। आंना फिसाया मिमि बिदों, बेखौनो लायनो नागिरदों। आंनि भिडिअखौ माने मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट हर। लोगोफोर, नोंसोर कमेन्ट हरबासो आं भिडिअ खालामनो इन्टारेस्ट फैयो। मानोना रावबो कमेन्ट हरा नालाय गोसोआ माने गिलिर मोनो आरो। कमेन्ट हर लोगोफोर, आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनबा शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना हो। नै आंना फिसाया मेथाइ जानानै दारिजोब आरो मेथाइ बिबावदोंसो। दारि होननायखौ नायलाय। होनदों दारि होननायखाय हप होनदों। दिनसो जाबायना नों? मा जानो नागिरदोंमोनलाय नों मेथाइखौ? खोन्थालाय। मा जानो होनदोंमोन नों मेथाइखौ? मिमि थट्स मिमिल' बिखायो। माने गावसोर जेखौ माने रोंनाय मोनो बुंनो बेखौल' बियो आरो। दस्रा मेथाइखौ होबा दस्राखौबो जायो। दखाना बन्द'सै। आं बोरमा नायनो बाबा दे, नों दुहोनथ' सना। लांनो सानदोंमोन, नाथाय आंना फिसाया उन्दुनानै गारबोनाय ना, फुथुनानै गारबोनाय उन्दुनाय। बेखौनो खाब खाब मोनो आरो जेरावखि थाङा गालांदावाना आङो। एसेबाबो आलगा मोनो, गालांबाय थाग्राया आलदा। बोरमाखौ आं बै बिफां बारियावनो खानानै दोनबोबाय। गोजानबाबो लाङो। लोगोफोर, नोंसिनिथिं बोरमानि दामा बेसेबां? जों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो ना। जोंथिंहाय बुन्दिखौनो 2500 गाहाम। जोंहाबो बावाखै बायनानै लाबोनाया, जोंहा 2200नि मोनबोदों आरो ना बुन्दिखौ। बुन्दिनो सरि फान्थिसो होनो। बोरमायानो बोआबा फैया, बोनांदोसो अयथासारनो। बोलो गोराथार, मानसियाबो हाबख्रेख्रे ना आङो, ओंखायनो बोज्रो जालायलायोसो। जोंना मैगं बागाना बैलाय, ओमफ्राय नैबाव बैयाव लाफा दं, नैबे मैथा आरो बावबो दंबावो। र' देखायलांनो। बेयाव लाफा दं, बावबो लाइ दं, मुला एसे दङ आरो बैयो गलियाव बैसां होनाया लाव आरोना, थाइबाय। लावआबो गोबावसै मोनजानाया। नै मैथायाबो फांनैल' दङ।